नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबाय जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायबा इन्टारेस्ट मोननाय नङा थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदो आरो बे आपडेट भिडिअखौ बांसिनानो नुखादों जानांगौ आंनो मोनदोंबा नोंथांमोना बहा मोना जानो नङा होमबा आंबो फेसबुकनिफ्रायसो मोनदों नोंथांमोना बे आपडेट भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय नङाबा जेबो बुजिनाय नङा आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लादो बिदि सलायनानै दिन थांसिगोन थाखा फैसा ओरैनो थांसिगोन नोंना जाम्बा बे गारि थाव सोनायावबो फैसा थांलायबाय आरो गारिखौ सलायै हाब्रु नांनायावबो कार वास खालामनायावबो फैसा थांलायबाय मा मोनो दुगाल' देखायनाय खामानि गैया सोर गुन्दि नोंखौ आं होख्लायगासिनो सोर गुन्दि नोंखौ नायबाय दङ आङो नों सोर गुन्दि नोंखौ आं होख्लायबाय दङ नोङो नायलां भिडिअखौ मजा जागोन सोर गुन्दि नोङो साला नोंखौ दख'ना खुना बुगोन आं नोंखौ रबाय था सोर गुन्दि नोंलाय अबे गामिनि गुन्दि फैलायखो आङो हमनो हायासै सोर नोंलाय मालायनि थांखांनाय बाथ्राफोरखौ बुरखां भिडिअ खालामलाबायनो सोर नोंलाय मोसौ हो अबे गामिनि नोंलाय खोन्थाना हर भिडिअ आंनाव कमेन्ट खालाम हर अबे गामिनि नोंलाय मोसौ बलद साला भाइरेल जानो लुबैदों नोंबो जोंजों भिडिअ बानायजानानै मैदोमजों भिडिअ बानायजानानै भाइरेल जानो लुबैदों नोङो मोसौ बलद कपिराइट स्ट्राइक हरोबा बेटा थैजोबगोन बांद्राय घन्टा आंजों बांद्राय माबा खेला गेलेनाङा होनखादों आङो मिथिदोंना थांखांनाय भिडिअ रायजो राजाफोर बहुत गोबावनि भिडिअ आजि बोसोरसेयानो जानोसै बेफोरखौनो खामानि गैया साला सैमा फिसाया माने बुरखां भिडिअ बानायो जायाफ्रा माने भिउस लानो सानो मैदोमनि सायाव भिडिअ बानायबा जे भिउस मोनो नङा होनबा हो नङा होनबा नैबेसोना बिमा खिबुना साला सोर बैथालि बेलाय सोर बैथालि बियो बिमा खिबुआ जायाफ्रा माने हो आं खिन्थु मानिया दे होनखाबाय आङो बेफोरबायदि जानला मोनला नोङो थांखांनाय बाथ्राफोरखौ भिडिअ बानायनानै जानला मोनला आरो लोगोसे आङो होनबाय थादो र' बे सोर आंनि कन्टेन्टफोरखौ कपि खालाम गावनि चेनेलाव होनानै लायोना बेफोरखौबो सेस खालामजोबगोन आं मिथिदों डाइरेक्ट नोङो स्ट्राइक हरै सेस खालामजोबगोन आं आरो आं खादों बेखौ बे मा नाम आं मिथिया सोर बियो आंनो लोगोआ हरदों आरो ना माबायावहाय वाट्सएपआवहाय हरदो जे नोंनि सायाव नै भिडिअ लाबोलायबायनो होननानै आरे मा आंनि सायाव भिडिअ बे थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै एकदमबारे बुरखां भिडिअ बानायो जायाफ्रा मा मुगै सुगै हो जेबो खर' माथायाव गाव गावबागावनि बुंनायनि जुदि नोंसोरा जेबो कन्टेन्टनि जेबो माथा गैयाब्लाना बेलेगनि भिडिअफोरखौ डाउनलड खालाम गाव गावनि चेनेल बा पेजाव होनो नाङा बेखार खामानि गैया थाइबेसे फैसा खामायो नोंसोरलाय मोसौफोर थाइबेसे फैसा खामायो इउटुब फेसबुकनिफ्राय ओरैनो जायाफ्रामा बाहाय दायाफ्रामा लंथक खुनानै ओरै खाखोना बुगोन नै खिन्थु आंनिया खिन्थु डाइरेक्टखा होनखादों आङो बांद्राय आंजों दाखेलायखा होनखादों आं मिथिदों नोंथांमोनहाथ' नुखाबायानो बे भिडिअ क्लिप्सखौ आरो बांसिनानो बे भिडिअखौ नुखादोंमोन आरो बांसिनानो बे थाम्बनेलखौ नुना मोनथिखादों बे भिडिअखौ नुखादों नालाय बांसिनानो आरो जायफोरा नुवाखैमोन नोंथांमोना नुबाय खोनाबाय नङा होमबा थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थांगोन नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय लोगोफोर